गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोयो इसोरा बयखौबो बोर होथों। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव इसोरनि रावखौ माथाइनि 5:3 इसोरनि रावखौ बिबुंथि लाखिनो लुबैदों। बेयाव बेबायदि लिरनाय दङ नै Blessed are the poor in spirit for there is the kingdom of heaven। बोरहोजाग्रा जायफ्रा जिउआव हावरिया मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव दङमोन बे समाव गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासंनो थाखाय उन उन थांफादोंमोन आरो जेब्ला बियो हाजो सायाव सहैयो अब्ला सेलाफोरजों लोगोसे गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव सहैनायखाय बियो बे बाथ्राफोरखौ बियो बुंदोंमोन बोर होजाग्रा जायफ्रा जिउआव हावरिया। अनजाग्राफोर संसाराव सोरखौ जोङो बोर होजाग्रा होननानै बुंनो हायो। जायफोरनाव रांखावरि दङ, जायफोरनाव धोन सम्पति दङ, जायफोरनाव न' बां दङ, जायफोरनाव गोबां धोन सम्पति दङ बेबायदि मानसिफोरखौ जोङो बोर होजाग्रा होननानै बुङो। नाथाय दिनै इसोरनि रावा जोंनो बुंदों अनजाग्राफोर जायफ्रा जिउआव हावरिया बिसोरो बोर होजाग्रा। जिसु ख्रिस्ट'आ बेखौ बुङाखैदि अनजाग्राफोर जायफ्रा जिउआव माहाजोन बिसोरो बोर होजाग्रा मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों अनजाग्राफोर जायफ्रा जिउआव हावरिया बिसोरसो बोर होजाग्रा। बेखौ मोनथिनो थाखाय जोङो फै दान्दिसे सम जुदायारिफोरनि साननायखौ जोङो मोनथिनानै जों लानि। जुदायारिफोरनि गेजेराव 3 रोखोमनि गोरिबिफोर दङमोन। मोनसेया जाबाय रांखान्थिनि गोरिबि, मोननैया जाबाय मोदोमाव गोरिब, थामथियाव जाबाय जिउआव गोरिब। जिसु ख्रिस्ट'आ जायफ्रा मोदोमाव गोरिब बा रांखावरि अबस्था बा समाजखान्थियाव गोरिब बेखौ बुङाखै अनजाग्राफोर, नाथाय जायफ्रा जिउआव गोरिब बिसोरसो बोर होजाग्रा होननानै इसोरनि रावा बुंदों। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ संसाराव दङमोन बियो मानसिफोरनि गेजेराव बेबायदि प्रसार खालामदोंमोन गोसो सोलाय मानोना सोरगोनि रायजोआ खाथिसै। गोसो सोलाय मानोना सोरगोनि रायजोआ खाथिसै। जोङो बेखौ बयबो मोनथिनांगोन अनजाग्राफोर जों बयबो जिउआव जों हावरिया। बोसोना जोंनो खोन्थायो अनजाग्राफोर जागायजेननायनि 3 अध्यायाव जे आदम आरो हवा गिबि मानसि बिसोरो पाप खालामदों इसोरनि नुनायाव आरो बे पापआ संसाराव सफैदों आरो बे पापआ जोंनियाव सफैदों जायनि थाखाय जोङो इसोरनिफ्राय जों गोजान जों जादों आरो जों इसोरनि नुनायाव जों बयबो पापी। बेनिखायनो बोसोना जोंनो खोन्थादों अनजाग्राफोर जों बयबो जिउआव जों हावरिया मानोना जोङो सोरगोनि जोङो बाहागि जों जानो हाया आरो जों इसोरनिफ्राय जों गोजान जों जाबाय। जों बयबो इसोरनि सिगाङाव इसोरनि मोखाङाव जोङो पाप मावबाय जायनि थाखाय जोङो बयबो पापनि सिङाव थानायखाय जोंहा थैनो गोनां जाथारगोन। नाथाय बेखौ बासायनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ संसाराव फैबाय आरो बियो मानसिफोरनो इसोरनि रावखौ बियो बिलाइदों गोसो सोलाय मानोना सोरगोनि रायजोआ खाथिनोसै। आरो जायफ्रा बेखौ मोनदांनानै आं दि नंगुबैनो जिउआव हावरिया आङो गोसो फिननांगोन आङो जिसु ख्रिस्ट'नियाव फैनांगोन आरो आंनि गोसोखौ सोलायनानै आंनि जिउखौ ख्रिस्ट'नियाव होनांगोन बेबायदि मानसिफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जायफ्रा जिउआव हावरिया आरो गावसोरनि गोसोखौ मोनदांबाय बिसोरो बोर होजाग्रा मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। नंगुबैनो अनजाग्राफोर सोरगोनि रायजोआ बयनिबो लागै नाथाय जायफ्रा गावनि जिउखौ मोनदांबाय जे आङो हावरिया जिउआव आंनो नांगौ इसोर आंनो नांगौ सोरगोनि रायजो होननानै हान्थु खरायनानै
इसोरनि साखाथियाव जायफ्रा गावनि जिउखौ गथायगोन बिसोरो बोर होजाग्रा, मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, आरो नोंथाङा जुदि आंनि गिबि खेब बे इसोरनि रावखौ खोनासंदों, गोसो सोलाय, मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। अनजाग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो जोंनो फोरमायदों। जायफ्रा गावखौ रियेलाइज खालामनो रोंबाय कि आङो जिउ हावरिया, आंनो इसोर नांगौ, बे साफ्रोमखौबो इसोरा आजावनानै बिसोरनि गासै पापफोरखौ सुस्राङो आरो बिसोरखौ सोरगोनि बाहागि जानो एखथियार होयो। आं आसा खालामो अनजाग्राफोर, नोंथाङा जुदि इसोरखौ आजावनो मोनाखैब्ला, नोंथाङा नंगौ गिर्जायाव फैयो, नाथाय नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ आजावाखै आरो पापनिफ्राय गोसो सोलायाखै, दिनैनो दानो समा अनजाग्राफोर, मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो जायफ्रा गावखौ गुरै फाहायनानै गावखौ मोनदांबाय, आङो पापि, आङो नंगुबैयैनो जिउआव गोरिबि होननानै मोनदांनायजों लोगोसे ख्रिस्ट'नियाव फैयो आरो बेखौ आजावो, बिसोरनो इसोरा सोरगोनि बाहागि जानो एखथियार होयो। आं आसा खालामो अनजाग्राफोर, बे इसोरनि रावजों नोंथांमोना थुलुंगा मोनबाय आरो नोंथाङा जुदि इसोरखौ आजावनो हायाखैब्ला आरो पापावनो दङब्ला, इसोरा नोंखौ हांख्रायदों, मानोना इसोरा नोंखौबो बाहागि, सोरगोनि बाहागि खालामनो लुबैयो। इसोरा बयखौबो बे बाइबेलनि बाथ्रानि दारै बोर होथों।